त्रिपुरानि विधानसभा चंमारी बेलाय थम हासिनि लुकुरक जत दिल्ली बखाक मकल लगलाजा तामो salaikha Delhio TIPRA Motha टीम मंत्री बक्र नरेंद्र मोदी तै होम मिनिस्टर अमित शाह बाय रिंजागि थांलाक्या TIPRA Motha नि टीम तै BJP नि टीम दादाक सिदाक आसुक लायि तामो salaikha तामो याफर जाखना सुमु आसाजा बुबाग्रा ऑडियो मेसेज रमानी तंगो 24 आवर्स नि बिसिंगो ग्रेटर ट्रिपल लैंड एबा कन्स्टिट्यूशनल राइट रियाहनके साजुंग विधानसभा चंमारिव बतानै TIPRA Motha आबुनि स्रापसा उलनो होम मिनिस्टर नि बखाक्ति कल सपाक्या Delhio मालायै कक सालायनाय आबुनि स्रापसानि बिसिंगो दिल्ली बखाक लामरखा TIPRA Motha टीम बिसिंगनि कक्तमा रगै किसा खुसाथाय कलायो Delhio थामा लगे लगे होम मिनिस्टर नि बखाक्ति कायसा प्रपोजल ड्राफ्ट याफारि रजाखा TIPRA Motha टीम आरो ग्रेटर ट्रिपल लैंड कारै तै ताम तंगै मान किसा सराय माया फानो थिया थाइने जे खुजा कक्तमानि बिसिंतै सावै मामानि आबो खुसाथाय कलायो बाक्सा कक बथमारनो तै सालायखना खनैबो नगबर बुखा खुंजुवो रमदी विधानसभा SC सीट 30 मार्क खलायनाय कक अंखा 50% सीट SC मा अंनाय हनै सालायखा हनैबो सावै मानखा जे कन्स्टिट्युएन्सी ST गोबां आबहाय थाइरंनो ST एरिया दावै ST सीट मास नामनाय 2 नम्बर ADC एरिया नि जट डिपार्टमेंट TT ADC कंट्रोल खलायना फान मा रनाय रमदी आगि जे डिपार्टमेंट ADC नि बिसिंगो स्टेट कंट्रोल खलायै दंगो आरो TT ADC गवर्नमेंट कंट्रोल खलायना फान मा बक्सिनाय रमदी लैंड रेवेन्यू वाटर सैनिटरी एजुकेशन PWD कॉलेज यूनिवर्सिटी ONGC टैक्स आकुरो कक अंखा मोर पावर मा बक्सिनाय TT ADC न 3 नम्बर स्टेट नि बजेट रां डायरेक्ट TT ADC न मारनाय डायरेक्ट फंड 30% आबो ADC न मारहनाय 4 तेबो साथै कलायो TT ADC नि बिसिंगो खबजा फरेस्ट पार्क तै जत बेरायखि थाइरगनि रां आशिक साल स्टेट गवर्नमेंट नाव तंमाने आबोनो TT ADC न मारनाय अबहायरो कौरमतै सालाय मानो एबा सालायखना हनै किसा खुंजुगो नगबार बुखा होम मिनिस्ट्री बाय रोजाक प्रपोजल नि बिसिंगो तै ताम दाविमान आबनो तैबो कक सालायनाय हनै कक्तमानि बिसिंगो साविमानखा पियाबा तै किसा जतनि नांकुमनि कक अंखा TT ADC अंखा 6 शेड्यूल फान तैजा बुबागरा एबा बिनि टीम ओरिजिनल 6 शेड्यूल फान फानो सानै मानो अबहायनो खासंगा जा फासिनि लुकुरो आबो कन्स्टिट्यूशनल राइट न खबजागो बुबागरा कन्स्टिट्यूशनल राइट हनमाने आबो 6 शेड्यूल एबा ओरिजिनल 6 शेड्यूल केरं फानो सानै मानो आबुनि बखांनो खालग लाजा नासिंगाजा फासिनि लुकुरो पिया ताबुसुक जरा मुसा स्राय ग्रेखुन बुबागरानि तैदुल मंबाय तिप्रासानि हामक्राय लामा ताबुक फालजंना फासिं बुबागरा साथिं बासना हनमाबाय दिल्लीनि माइचा एबा चेयर सुदो गलैख्या आबुले हासे हानि लुकुरो नुगुने मानखा ताबुसु मंके कायसेनो बुबागरा जे सानमा आबो मानखे BJP बाय TIPRA Motha एलास ओंसिनाय